आगै नोंदाया फैगासिनोनो बाजार खरसा लायनो थांनांगौमोन आंबो दिनै देहाखौ बोरैबा मोनदों जागोन दे आयु दुर्गा फुजायाबो मोनफैथारबाय आंना बयफ्रेन्डना दख'ना होनो होननाया होगोन ना होआथाय थांनाय बोसोरावबो जा मोजां थगायखादोंहाय बे आंखौ एबार होआबाथाय आंनि दिलनिफ्राय दिहुनना गारहरथारगोनहाय आं बे दाउलाखौ र' फन हरनां मा खालामदों बे दाउलाया माथो गांलाबासो बुंलायबाय सरि बाजै नै आवसावना गोसोनायफोरासो फन हरलायबायदां बिखि थांबावगोन बाजाराव आयु दाबो हमा फनखौबो फैलायबाय हेलौ ओइ हेलौ इमान गोबाव फन हमनायानो मा खर' खालामदों आंनि जाम्बा हैद बाजै दंमोन खाथियाव साइडआवसो फैबाय आं हा माथो खबरमोन गाज्रि आंना ए होमबा हिनजावासो खाथियाव दंबावलायोमोन मा रायलायाहाय नोंहा आंखौ बाजैजों जरायनो मोनाबा गोसोआनो दावथारा दामानि हा मानोथो गाज्रि नोंनालाय गाज्रि जायो खबरखौनो लाथारा माथो नोंलाय दामानि आंखौ आयु सप्तासेल' जाथारदों फन हरियानो नोंनालाय सप्तासेया सानसेल' जाखायो आं नोंखौ लोगो हमगौमोन सम दंना गैया नोंहालाय समालाय गैयामोनलै मेदाम बाजैया आंखौ बाजार खरसा खालामनो थिनहरदोंमोन दा नोंखौबो गारनो हाया जाहैबाय नालाय आंबो दे थांसै दे नोंखौनो लोगो हमहैनोसै दे फैदोल' बै दै बाज्रुमग्रा जायगायाव थान्दाबो मोनगोन बोथोराबो गरमथार दे थांगासिनो दे मेदाम औ दे जागोन दे थाब फै हलेबा अके मेदाम जल्दी मेलेंगी दोनबाय र' दा बाजैयासो मा बुङो लोगोखौनो हमहैनोसैलां हा आगैयालाय बाजाराव थांगोना थांला जाखो बाजै आं सोलाबथ'नाय नंला दिनै सासे लोगोखौ लोगो हमहैथारनांगौ हा लोगोआलाय खानाय गुसुंना गोलाव जाखो फालाय माबा बाजै माबा सयथा जाबाय थाखो फालाय खानाय गोलाव जाखागोन बि लाजिदों माखौबा खोन्थानो दे लोगो हमना फै आंनो थांसिगोन बाजार खरसा खालामनो दे बाजै नोंनो लाना फैदो औ दे जागोन दे आयै मासि गोबाव खालामखो बे गांलाबालाय गामा खालिबा आंनिफ्रायसो फार्स्ट सफैलायोमोन दिनै आंखौसो एफा गोबाव नेहोफैबाय जायगायाबो एसे थिगानो दङ सेलफिखौनो लालाबायनोसै नामाब्रा माथो दाबो सफैखायाखै मानसियालाय र' सेलफि लालाबायनां थिग माथो दाबो सफैयाब्रा आयै बे नेवलायखौसो नुलायबाय आं बेखौ नुबाथाय साननायफ्रानो जाफुङा बालनि र' नुयै बायदि थाबायलांनो आं हो माथो बेलाय गांलाबसोलाय बहा नागिरखो गांलाब औहाय नेवलाय मा जादों नोंहा मा आं नेवलाय जाबाय होद आं नेवलाय नङा दा आं गोमबोरसो दा माबाहाय नोंखौ नुबाथाय साननायफ्रानो जाफुङा आंल' नङा खथ्थ' मानसिफ्रानो बुङो नोंखौ खेल लायाखै ना मा जाखो नोंलाय नोंखौ बुंनायखौ बेसे बुङो नोंखौ मानसिफ्रा ए बिदिसो होनबा ओंखायनोथ'लै आं दाखालिनिफ्रायनो जास खालामगासिनो दं आंखौ नुबा सिख्लाफ्रानो जा बुरैफोरानो जा नायख्लें थांबाय थायो बिदिसो होनबा से औहाय नों मानो नुजायो आंजों ओरैनोबा साननायफ्रानो जाफुङा आंहा साला मानसिफोरा होनबा आंखौ खुजाथासो सानगासिनो दं होनबा ओंखायनोथ' साला नुबानो गथ'फोर माने आंखौ नेवलाय सोंग्रा जालायलांबायलै आंखौ से मा जाबावगोन संसारा आयु औ थादो नोंहा साला बे मानसिखौसो लोगो मोननांगौना आंबो
दा बेबा थांफिनखो ना माखो लोगो हमनो लेंहरनायाबा ए नेगासिनो माथो आंखौ र' थांनि आं माथो दाबो सफैयाब्रा ओइ मा सानबाय थाखो जाम्बा जेबो सानाखै एफा गोबाव आरो आंलाय नेनोसो बालायलांबायमोन ओइ माबा लामायाव नेवलाय मासे बारथेदोंमोन बेयावनो गोबाव जाबोबाय आंहा माने नों गोमबोरखौ नुदों आरोना मा रावलै बेफोरलाय औहाय बे मानसिखौ नुजानो बासोयो आङो बे मानसिखौ नुबाथाय साननायफ्रानो जाफुङा आंहा आंल' नङा गोबां मानसियानो बुङो बिखौ खुजाथ्रा होननानै हा माथो खोथा आंखौ लोगो हमनो लेंहरलायनाय माबाहाय आंनो दुर्गा फुजानि दख'ना नांगौमोन थांनाय बोसोरावबो जि मोजां थगायखाबाय नों आंखौ ए बिदिसो होनबा औ हरदो दिनैनो आंनाबो बिनानावा गुवाहाटियाव मालाय बिशाल मार्केटाव थाङोनो नों फैसा हरोबा आंबो बेजोंनो थांफागौमोन माबा गांलाब आंनाव दा मानि फैसायानो गैथ'थारा है नोंनावलाय मालाथो फैसा थाफेरो सानसेबो बिनानै मोनफेरखाया नोंखौ दानो बेयावनो ब्रेकआप खालामना थांसै आं बिदि नङालै गांलाब होरो आखाया थादो गुड बाय दिनैनिफ्राय फनबो खालामनांला नों आंखौ ओइ गांलाब आयै गांलाब ओइ गांलाब आयै बिदिनो हारसिङैनो दिनैनिफ्राय आंनाव फनबो खालामनाङा ओइ गांलाब फैसा गैयिखौलाय सोर लानो बे जिउआव माबायदि सिख्लाखौ गोसोथोफ्लांखोब्रा आंलाय दानि जुगाव थाखा गोनां फैसा गोनांफ्राल' गोसोथोनायखौ मोनसै नामा गांलाब ओइ गांलाब बेलाय माथो गांलाबनि जाम्बासोलै र' एदाव हैनो आं सालाखौ ओइ आसोल मा सानबाय थागोन नोंलाय ओइ दं नै गोमबोर गोदाव सोराव जिरायलाबायनानै ए मा नोंना गांलाबा खबर लाथाराखै नामा इदिबा ओइ गैयालै गोमबोर मैया ब्रेकआप जाबाय मा ब्रेकआप जाबाय नोंखौलाय माथो जाम्बा जाम्बा होननानै आथा खिथा खालामबाय थायोमोनलाय हा मारैथो ब्रेकआप जाखो गैयालै दख'ना बायनो फैसा बिदोंमोन बेखौ होनो हायैनि थाखायनो गांलाबा आंखौ ब्रेकआप खालामबाय ए बिदिसो होनबा आसोल मा खालामदों गोमबोर आदा ओरै फैथ'लाय ए नैलै दंलाबायो नानि गोदाव सोरावनो हामामोन नानि नानिखौ दिनैसो नुदों हा माथो जालायखो नानि माबाहाय गोमबोर आदा बै सेंग्राखौ फसन जाबायमोन आङो नाम्बारफोर दंबा हरलाबायदोहाय जाव फाग्लिया बिब'नि एक्स बयफ्रेन्डखौसो फसायनो मोनबाय हा माथो जोंफोरखौलाय रावबो फसाया आंलाय सानदोंमोन आंखौसो फसायगोन होनगोन नामा मा सानबाय थाखो आदा दंना गैया जाखो नाम्बारालाय ए दङ दे ला नाम्बारा दे थुदो 9859712209 थादो आदा दे नानि दे थांदो दे बाय ओइ गोमबोर फाय बै सिख्लाया सोरमोनब्रा जों गामि खाथिनिलै आसोल आं हले नोंनि नाम्बारखौ बेनो हरबाय दै थै मानो हरनांगौ जाखोब्रा नोंलाय माबालै नोंखौ फसायो होननायखौ हरबाय आं गावआ सिंगेल होनना बुंलायबायना ब्रेकआप जाबायबालाय गांलाबजों नोंनि नाम्बारखौ बे सिख्लानो हरबाय आङो थै हराबानो जायोमोन आइया मोजांसो जाबाय नोंहाथ' दा रायलायग्राबो गैला बे सिख्लाजोंनो रायलायबाय थादो थ' थांसै आंखौबो ससे लांफादोब्रा थाबायनोबासो दं थौ गाखो रखरा बायनोबो हायाबा नालायब्रा बेफोरबायदि गारिखौ बेनि गारियाव गाखोनासो थान्दा मोनदोंलै मेसेज गेलेबाय थादों दालामे ए नै आब' इउटुबावसो भिडिअ नायगासिनो दंमोन आङो
बोरो ए हा इउटुबावनो भिडिअ नायनानै टाइम पास खालामबाय थानोसै हा मोजां मोननायफोर दंना गैया फालाय दंनायालाय मा दंनायालाय जाखो दङबा लेंहरगारदो नायथारनोसै आं सेंग्रायावलाय मोजांबासो हरगोनहाय आङो नानि नों न'आवसो लाबोनो थिनबावबाय आब' आं मोजां मोननायखौ फनबो रायज्लायफेराखै लोगोबो हमफेराखै आयु हाबाब मा मोजां मोननायानो लोगोबो हमफेराखै फनबो रायज्लायफेराखै जाखो मा मोजां मोननाय जाखोसि बिलाय दंनायालाय दंमोनहाय आब' नों नायनो गोसोथारबा लेंहरनोसै आङो आंना मोजां मोननायानो वान साइडल'सो नाम्बारालाय दंनायालाय दङ नों नायथारनो गोसोबा आं फन हरनानै लेंहरथारनोसै दे लेंहरदो नानि लेंहरथारदो आं हले नायथारनोसै दानि सेंग्राफोरखौ फोथायनो गोब्राबथारहाय दे थाथ'दो नानि आं फारसेयाव थांनो दङ दे नोंहा दा थाब फैसैलाय दे थाब फैगोन दे र' मैया आं आदानिफ्राय नाम्बार लाबोनाया मा खालामदोबा फनखौनो हरनाय नायनोसै आं नाथाय गोमबोरासो नाम्बारखौ मोजां हरखोना हरदिया आंनो आब'आबो नायथारोबा फनखौनो हरनाय नायनोसै आङो नांदों र' फनालाय सोर नाम्बार गोदान फन हरलायखोब्रा ना बे मैया गोमबोर फाग्लायासो सिख्लानो नाम्बार हरनायाव हरबाय नामाब्रा र' हमनाय नां हेलौ आयौ माथो सिख्लासोलाय गारा गोदैथारलै सोर जाखोमोनथाय आंसो मैया आदा गोमबोरनिफ्राय नाम्बारखौ लादोंमोन आङो आंखौ सिनायदों दा ए नोंसो हा माथो खबरमोन मोजां आदा नोंजों रायज्लायनो मोननायखाय ए आंजों रायज्लायनो मोनबानो मोजां जालायो दिनैसो खोनाफेरबायलां बिदि बाथ्राखौ ए आदा आं नोंखौ फंसे बाथ्रा बुंगौमोन नों गाज्रि मोनाबा अ मोना बुंजागोन दे बुंजागोन दे आइ लाभ इउ हा मा होनखो आं हमनो हायासै आं नोंखौ मोजां मोनबाय ना नोंनिया मोजां मोननाय दंखायोमोन नामाथाय दङमोन सिगाङाव दा गैला ए बिदिसो आंखौनो लाथारदो लागौमोन लानायालाय ना नोंबो थगायगोनसो नामा ओरैनोबा सिख्लाफोरनि गोसोखौ मोदायजोआबो हमनो हायानो आं बिदि नङा आं नोंखौ जा फसायबाय नों हायोब्ला जोंहा न'आव गाबोन फै दे हा न'आव आं बोरै सिनायनांगौ जाखो नोंसिनि न'खौलाय आं लकेसन हरगोन नों जेबो सिन्था खालामनाङा जागोन दे थांगोन अके आइ मिस इउ फैथारनांगोन दै जागोन दे थांथारगोन आं दोनबाय आङो अके साला बे गोमोर फाग्लायाबा मा खालामथों बेखौनो लांफानांसिगोनलां आयु हाबाब बोथोरा नै माथो मानसियाबो रायखांनाय लोगो लोगो सफैबाय ओइ आसोल अबाव थांनोब्रा र' थु मा गोदाव सोराव बादाव होयो हा माथो खबरमोन माबालै नों नाम्बार हरनाय सिख्लाया गाबोन गावसानाव आलासि जानो लेंहरदों बिब'आ गाररा बिनानावा लेंहरग्रा अ माय गड नोंखौ लेंहरदों आंहालाय बेयावलाय मा मैथा गोसोम सोमजानो थांलाबायनो मा खामानि दं आंहालाय बेयावलाय नोंहा जेबो गैयालै नों दा आंजों थांफानांगौ आंबो हारसिं जायो नालाय है आं लाजिलाय लाङोलै आं बिदि खामानियाव बायोना हारसिं लाजियोब्रा आंबो थौफादोब्रा नोंबो थांनायाथ' थांफा जागौमोनलै नाथाय मानसिफोरा आंखौ नुजेनबो मोनानो माबा खुजाथ्रा जादों होनो माबा नेवलायसोनो आङो बेफोर खोमसि फोथायनायसोलै थौ थांनांगौ नों लेंबाय जेथिया थांफानोसै आङो आरो थौ लोगोनि खाथिखौथ' लाखिनांगोन ना आङो
आसोलालाय आंखौ गारनासो थांबाय नामाब्रा ओइ आसोल आसोल से है जाम्बा नालाय जामारदोंना जामाराखैब्रा ओरैनोबा दैले दैले देलायथारो बियो फैदोलै आं बाराखौबा नेनो बालायलाङोलै फैदो जादोंना जायाखैब्रा है मानसियाबा न'आव दंना गैयालै ओइ जाम्बा जाम्बा फैद' मामबार ओइ जाबाय र' थांगासिनो नै मा नोंना खालि आथुर आथुरल'ब्रा जास्लाबनो मोना लोंस्लाबनो मोना 8 बाजिमोनालाय बहा थांखोब्रा नुवासै आंलाय मालाय दुर्गा फुजानि शपिं खालामनो थांदों ए दुर्गा फुजानि शपिं बाव बोराय बुरैयाबो शपिं खालामलायो दानि जुगाव ए नों न'खौ सिनायखायो दा आंथ' न'खौ गोदो थांदोंमोनलै बिसोर गामियाव नाथाय दा गोसोआव गैला सिनायला आङो हा नोंनो लकेसन हरना दोनाखै होनबा बियो जानो गोनाङा नोंना हरदों हरनायालाय थौ थांग्रोनोसैल' थौ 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 ओइ आसोल गामिया बेनो ना गामिया बेनो ओमफ्राय आं नोंखौ सिनायालै नोंलाय दहाय माथो लकेसन हरनाय दं होनदोंमोनलाय देलाय नायदोब्रा दे नै बेनोब्रा न'आ ए बेनोथ' आरो न'आ हाबैनोसै ओमफ्राय गामियावबा मा नाम होनो गामियाव दालामे होनोलै आसोल आं नामखौ मिथिखायो बयबो दालामेखौनो गाबज्रियो बेनोथ' ओमफ्राय मानसियासो न'आव दंना गैयाथाय बेनोथ' आंबो लाजिलाङो फैफेराखैना थ' नोंनो गाबज्रिदोलै जाम्बा गोदान हादान लाजिलांबायसोलां ओइ दालामे दालामे दंना गैया जाखोब्रा दङबालाय खनसे गाबज्रि गारबावदो ओइ दालामे दालामे औ दं ए माथो आलासिफ्रा मोनफैबायानो दे जिरायदो बैजों जिरायदोलै आं बिथिंनो जिरायनोसै आया मा जाखो नानि हाब बेलाय माथो जाम्बासो खोमा जाम्बा नों है गांलाब नों मा नोंसोर सानैजों सिनायलायखायो बिदिब्ला औ बेखौ मोजाङैनो सिनायो आङो आंनि एक्स बयफ्रेन्डसो बियो मा दालामेया नोंनि बिनानावसो गोमबोर बिगुर मिथियामोन नामा नोङो मिथिनाया मिथियोमोनलै नोंहा लिंहरबाय नालाय फैबाय आरो आंहा सानदों नोंसोर सानैजों फन रायलायनानै खोन्थाना लानो सानदों आरो मा नोंनि एक्सखौसो फसंजानो मोनबाय आङो सिथोर बाथोरनो आरो नोंबो खोन्थाना लानो हायामोन आब'नि एक्स होननानै आंलाय मैया खिथाखादोंमोन ना नोंनो आंना गुबुन मोजां मोननाय दंखायोमोन होननानै दा गैलाना मा नों आं गारनायखाय आं बिनानावखौसो लफायनो मोनबाय नोङो थाखा गैया फैसा गैयानो हरा माथो आं नों बायदिनो आंनो लायाखै खोनासं गांलाब बे नोंनि न' होनना मिथिनायमोनब्ला आंबो सिला गाफैयामोन बे नोंनि बिनानाव होनना मिथिनायमोनब्ला आंबो फन रायलायामोनलै नोंखौ होगारगोन बारा आंहासो दाय जाबाय मायाबा लोगान जायो नंमारगौ ओइ गथ' नोंबो थां न' सिङाव हाबबाय थां नै मोनगोनसो नोंबो आंजों